खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों बर' हारिनि सासे बिर जोहोलाव बिजाब लिरगिरि बर' हारिखौ अनसायगिरि जायहा बर' हारिनि जारिमिनजों बावगारना दोनजानाय बिथाङानो जादों अनिराम बसुमतारी। दा बिथांनि जिउनि सोमोन्दैनो जों बे भिडिअआव आबुङै सावरायगोन। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। मुंदांखा जारिमिनगिरि अर्नाल्ड टयनबीआ सानसे बुंदोंमोन, मोनफ्रोमबो समाजा दावगानायनि लामायाव बायदि रोखोमनि चेलेन्जजों मोगा-मोगि जानांगौ जायो। बिब्दि चेलेन्जजों मोगा-मोगि जानो थांनायाव जाय समाजा सोलो बोलो आरो जिउ गोहोनि फोरमान होनो हायो बे समाजा जौगानायनि लामाजों दावगालांनो हायो। नाथाय जाय समाजा बिब्दि चेलेन्जनि खाथियाव खर' गंग्लायो बे समाज एबा सोदोमस्रिया बिदिन्थिनि फाखनाव गोदोलाङो। टयनबीनि बे नोजोर आरो सानस्रिखौ गनायो ना गनाया बियो गावबा गाव गोसोनि बाथ्रा, नाथाय बिथांनि फंसे बाथ्राखौ जों सिमान लानांगोन। बेनो जादों मोनसे समाज एबा सोदोमस्रि जाखांनायनि गुदियाव जेब्लाबो मोजोमसे सोरजिसुला सुबुंनि नोगोद बिहोमा थायो। जोंनि बर' हारिनि दाफिननाय जारिमिननि गुदियावबो बिब्दि सुबुंफोरनि माखासे बाख्नायजाथाव बिहोमा दं। बिथांमोननि मेलेम नोजोर आरो आन्थोर जयै जुजिनाय नाजानायनि जाउनावनो बर' माहारिया थांना थानायनि गोदान गोहो बोलो आरो थुलुंगा मोनफिनदों। आनो जादोंमोन 20 जौथाइनि गिबि बाहागोआव बर' माहारिनि समाज धोरोम रांखान्थि सोलोंथाइ बायदि बिथिङाव फोसाबनाय लाबोनो नाजाग्रा गुरुदेव कालिचरण ब्रह्म, गंगाचरण कछारी, जादव खाख्लारि, सति चन्द्र बसुमतारी, रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म आरो अनिलाल मोनबादि गेदेमा सुबुंफोर। बिथांमोन बादिनो हारि अनफावरि गेदेमाफोर बिथांमोनजों लोगोसे सासे सुबुंनि मुंखौ मख'देराब्ला बर' हारिनि दाफिननाय जारिमिननि बाथ्राया आद्रा जानानै थागोन। बिथांनि मुङानो जादोंमोन बिग्रायारि जोहोलाव अनिराम बसुमतारी। नाथाय दुखु गोनां बाथ्रादि आथिखालाव बर'फ्रा बिथांमोन बादि सासे बोगदा जोहोलावखौ बावलांनो हमबाय। बिथांनि गोथार मुङा दिनै जारिमिननि हाद्रि बालाजों बुंफबनानै दोनजाबाय। जों दिनै मिथिया अनिराम बसुमतारीया सोर, नाथाय बे बोगदा जोहोलावानो सानसे समाव दुलाराय आसाम राजखान्थियारि फोथाराव गोजौ थाखोआरि हिन्दु असमियाफोरनि राजखाम्फायाबो लरेट मावनो गोनां जादोंमोन। बे बोगदा जोहोलावनि जोनोमा जादोंमोन 1907 मायथाइयाव खोला गवालपारानि देउलगुरि मुंनि दरसे गामियाव। बिफानि मुङा जादोंमोन गलपारु कछारी आरो बिमानि मुङा जादोंमोन दुलुस्वारि कछारी। उन्दै समनिफ्रायनो बिथाङा फरायनायाव गोसो गोथौमोन, बबेखानि गुबुन गुबुन जाहोननि थाखाय बिथांनि फरायनाया 9 थाखोआवनो थुंगेदोंमोन। गिबि समाव बिथाङा पुलिस बिफाननि सासे बिफानारिमोन, नाथाय बे बिफान गारनायनि उनाव 1941 निफ्राय 42 मायथाइनिफ्राय बिथाङा आसाम आरो दुलाराय भारत हादरनि गोग्लैसोनाय हारिफोरनि जौगाखांनायनि थाखाय जिउयै माहायै हाबा मावदोंमोन। गावनि बे गोग्गोम थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा फारसे आखाइजों सिलाइ हाथियार दैदोंमोन आरो गुबुन फारसेथिं खोलोमनि दावहा नांदोंमोन। बिथांनि सोगोमसार गारांजों बेरफ्रुखांदोंमोन सोबख'गिरिफोरनि बेरेखायै बिग्रायखांनायनि ब्लाव ब्लाव अरगें। थारै बुंनांगौब्ला बिथाङा फारसेनिफ्रायनो बिग्रायारि सोमावसारगिरि, लिरगिरि, जारिमिनगिरि, देंखोगिरि आरो नायजाबगिरि आरो समाज फोसाबगिरिमोन। बिथांनि जिउ जारिमिनखौ बोदलाना नायोब्ला जों नुनो मोनो 1941 निफ्राय 42 मायथाइनिफ्रायनो बिथाङा ट्राइबेल लीगनिबो सासे गोख्रों मावथि हिसाबै नुजाथिदोंमोन। कछारी सन्मिलननि आफादगिरि जानानैबो बिथाङा गिदिर बिहोमा होलांदोंमोन। बे बिबानाव थानाय समावनो बिथाङा बर' हारिनि जौ, ओंखाम, ना बेदरजों देफबना थानाय गाज्रि हुदा आसारखान्थिफोरखौ होबथानानै हारिनि समाज आरो धोरोमखौ फोसाबनो नाजादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थांनानै हारिनि खौसेथिखौ लाबोफिननो नाजादोंमोन। बिथांनि आन्थोर जयै नाजानायनि जाउनावनो कछारी सन्मिलनआ बै समाव आफार आसामनि गोबां बरा, सयखिया, दत्त उपाधि लानाय मानसिफोरखौ बर' उपाधि लाहोफिननो हादोंमोन। बिथाङा सासे कृषक संघनिबो गोख्रों दैदेनगिरिमोन। बै समाव बिथाङा ट्राइबेलफोरनि हा-हु आरो बेलेन्ड ब्लक रैखाथिनि थाखाय आसाम सरकारजों जुजिदोंमोन। कछारी सन्मिलननि आफादगिरि जानानै थानाय समाव उदां भारतनि गोदानै सुजुनो लानाय संबिजिराव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि राहासो होनो थाखायबो बिथाङा नाजाथाबदोंमोन। मख'जाथावदि 1927 मायथाइयाव साइमन कमिसना भारतआव हाबफैनाय समनिफ्रायनो आसामनि बर' आरो गुबुन ट्राइबेलफ्रा गावसोरनि थामोनथा आरो राजखान्थियारि रैखाथि मोननो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन, नाथाय बे थांखिया नांगौ बादि जाफुङाखैमोन। बेनिखायनो भारत उदांस्रिनि एसे सिगां संबिजिर सुजुनो लानाय समाव गुबैयै 1947 मायथाइनि एप्रिल दानाव आसामनि मोनसे ट्राइबेल थान्दै हान्जाया कन्स्टिटिउसनेल एसेम्ब्लिनि चेयारमेन डक्टर राजेन्द्र प्रसादखौ लोगो हमनानै गोसोखां बिलाइ गथायहैदोंमोन। बे थान्दै हान्जायाव
अनिराम बसुमतारियाबो कचारी सनमिलियननि जानानै बाहागो लाहैफादोंमोन। बे हान्जायाव गासै 5 सोद्रोमाफोर दंमोन। बिथांमोना जादोंमोन अनिराम बसुमतारि, सतीश चन्द्र बसुमतारि, जादब खाख्लारि, सिमसन इंति आरो जना बरग'हाय। बे बिथिङाव अनिराम बिथाङा गिदिर बिहोमा दंमोन। बेनि सोमोन्दै फै जों एसे सावरायनो। भारत संबिजिताव ट्राइबेलफोरनि रैखाथि सोहोनो थांनाय बै हान्जानि रैखाथिनि आसामनि मुंदांखा कंग्रेस दैदेनगिरि गपिनाथ बरदलैया दिल्लीनि कंग्रेस हाइकमान्डखौ थुनज्लायनानै हरदोंमोन। बेनि जाउनाव बे थान्दै हान्जाया कंग्रेस रावजों मुंदांखा दैदेनगिरिखौ लोगो हमहैनो हायाखैमोन। कन्स्टिटिउशनेल एसेम्ब्लिनि चेयारमेन डक्टर राजेन्द्र प्रसादआबो दिल्ली नोगोरमायाव गोबाव सान गोदाव सोराव गिदिंलाबायबाय थादोंमोन। उनाव रां रुफानि आंखाल आरो बायदि जाहोनाव मानाव गेदेर जादब खाख्लारि आरो जना बरग'हाय बिथांमोना न' फारसे गिदिंबोफिननो उसुखुथु जादोंमोन। नाथाय अनिरामा जेननानै फावसायग्रा नङा। बिथाङा नेहरू आरो बिनि फारियाफोरनि गोसोखौ आनजाद नायनो आरो सिगिनो थाखाय मुस्लिम लीगनि दैदेनगिरि जिन साहाबखौ लोगो हमनायसै। बे बिथिङाव जोबोद मख'जाथाव मोननै जाथाय जादोंमोन। गिबियाव लोगो हमनाय लोगो लोगोनो जिन साहाबा मुस्लिम लीगफोरखौ लोगो लानानै पाकिस्ताननि सिङाव आसाम सरकार दानो थाखाय ट्राइबेल हान्जानि साग्रिद सोद्रोमाफ्रा नाखस खालामबोदोंमोन। जिन साहाबनि बे जोबोद लुबैथाव थांखिखौ बिथांमोना गनायबोयोमोनब्ला आसामनि जारिमिना थारला गुस्लायगौमोन जानो हागौ। आसामा भारतनि मेपआव थानाय नङाबो जानो हागौमोन। गुबुन मोनसे जाथाया जादों जिन साहाबखौ लोगो हमनाय लोगो लोगोनो कंग्रेस हाइकमान्डनि जोखावब्लाबो गेवनो रोङै दरजाया गुरलाब मावखांनानै गाव हारसिङैनो ब्लाक एवखांदोंमोन। दानिया ट्राइबेल थान्दै हान्जानि खाथियाव मेसेज थान्दै हान्जाया कंग्रेस दैदेनगिरिफोरखौ थाबैनो लोगो हमनांगौ। बे खाबुआवनो अनिराम आरो सतीश चन्द्र बसुमतारि बिथांमोन सानैया डक्टर राजेन्द्र प्रसादखौ लोगो हमनो हानायसै। अनिरामनि दाननो हायै जुक्तियाव राजेन्द्र प्रसादआ ट्राइबेलफोरनि गांनाय उखैनाय दाबि दावाफोरखौ खोमासुनो गोनां जानायसै। दिल्लीयाव थानाय समावनो बिथाङा झारखन्ड आदिबासीफोरनि दैदेनगिरि जयपाल सिंह आरो कुमाउन भुटिया एस'सिएशननि शेरसिं पंक्ति, दुर्गा सिंह पंक्ति आरो कैलान सिंह पंक्ति बिथांमोनखौ लोगो मोनो। बे खाबुखौ मोननानै अनिरामा अल इन्डिया एबअरिजिनेल्स फेडारेशन आफाद दानायनि थांखि दैखांदोंमोन। बयबो बे थांखिखौ मदद होदोंमोन आरो सा भारतनि गोग्लैसोनाय हारिफोरखौ उदां खालामनो जेरैखि जाया जुजिनो थाखाय सानखांनाय जादोंमोन। बे थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय अनिराम बिथांनो बिबान गथायनाय जादोंमोन। बबेखानि बे बिथिङाव आसामनि ट्राइबेलफोरनि बाथ्राखौल' मख'नाय जादों। बिथाङा मोनसे गिदिर थांखि थानायखायनो मोनसे समाव बिथाङा गंसे थानाखौ गाग्लोबनानै सिलाइ बारुद सिख'नानै लाबोदोंमोन। बिथांनि बिब्दि गोबां गोहोगोरा हाबाफोरनि गोबां नेरसोनफोर दं। बिथाङा राजखान्थि बिथिङावल' आखाइ गैयामोन। हारिनि हारिमु, राव थुनलाइ फोसाबनाय, फेदेरनाय बिथिङावबो गोगोम आखाइ दंमोन। बिनि गोबां फोरमान दङ। बिदिन्थि हिसाबै 1954 मायथाइयाव बिथांनि दैदेननायाव बिजनी बुथुवामारी गामियाव बर' ख्रिस्टि सभानि गेदेर मेल खुंनाय जादोंमोन आरो बे जथुमायाव दिल्लीयाव जानो गोनां रिपाब्लिक डेआव बर' हारिमु दिन्थिफुंहैनो बर' ख्रिस्टि दल सायख'नाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बिथांनि नाजानायावनो खोला गवालपारा, गुवाहाटी बायदि जायगायाव बर' ख्रिस्टि मोसानाय सोलोंनायनि गोदान दुम फैदोंमोन। बुङाब्लाबो जासिगोन बिथांनि थुलुंगायावनो कार्बिफ्राबो गुवाहाटीयाव गावसोरनि ख्रिस्टि दल सोरजिनानै लानो रोंदोंमोन। अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटीयावबो 1955 मायथाइनिफ्रायनो बिथाङा गोबां बर' मेथाइ फोसावबोदोंमोन। गोजाम आथिखालनि फोसावजानाय मेथाइफोरनि गेजेराव बिथांनि मेथाइयानो बांसिन जानांगौ। बिथांनि फोसावजानाय आरो फोसावजायै मेथाइफोरखौ दिनैसिम दों 170 मोननाय जाबाय। बेफोरबादिनि अनगायैबो बिथाङा बर'नि गोमानाय जारिमिनफोरखौ बुरखांनानै हारिखौ फोजाखांनो नाजादोंमोन। बिथाङा नाजादोंमोन बर' हारिनि मान, इज्जत आरो गोहो बोलोखौ फोजौखांनो। थारै बुंनो थाङोब्ला बिथांनि खोलोमनि गोहोआव असमिया बुद्धिजिबि लिरगिरि आरो दैदेनगिरिफोर सोमजिखांदोंमोन। बेनिखायनो बिसोरो अनिराम बिथांनि असमर समस्या 1955 बिजाबखौ प्रेसनि लांगोनाखौनो बारग'होआखैमोन। थारै बुंनांगौब्ला बिथाङा सासे गोख्रों लिरगिरि एबा थुनलाइगिरिबोमोन। जिउनि जोबथा हां बोजासिम बिथाङा गोबां लिरथाइ बिजाबखौ 40 गांनिबो बांसिन मोननाय जाबाय। नाथाय दुखुनांथावदि आथिखालाव बिब्दि सासे बोगदाद माहारियारि अनफावरि जोहोलावखौ जोंनि बर'फ्रा साबेसे सिनायगौ? बिथांनि नंगुबै सिनायथि एबा जिउ खौरांखौ बे सुंद' भिडिअ बुंफुरजोबनानै होनाया जोबोर गोब्राब। बे गोहो बोलोगोरा हारि हादर अनफावरि बिथां अनिराम बसुमतारिया 1980 मायथाइयाव बियो जोबथा हां बोयो। बिथाङा थांनानै थासान्दियाव गोबांथार बिजाबफोर लिरलांदों। जाय बिजाबफोरनि मुंफोरखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथाङा थांनानै नायहैनो हागोन। अके, बिदिब्ला जों बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। अके, फर नाउ थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।